लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर मुंदांखा बिथां करिय'ग्राफार लिसान रामी बिथांनि करिय'ग्राफ खालामनायजों आरो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां इलिसा बर'नि मेथाइ रोजाबनायजों गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आय' हाबाब। आरो बे आय' हाबाब मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामगिरि महरै दङ रैसुमै बर' बिथाङा। आरोबाव बे मिउजिक भिडिअनिनो डिअपिखौ खालामदों अनसु ब्रह्म बिथाङा। आरो दायो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। नोंथांमोना साननैसो उनावनो बे मिउजिक भिडिअखौ रैसुमै बर' चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेनानै थायोब्लानो जाबाय। रैसुमै बर' बे चेनेलाव बिथांमोना जेब्ला रिलिज खालामना होगोन अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।